रुइ बायदि बाखनायथाव जे जोंनि बर'नि गेजेरावबो मुंदांखा नोंसोर मिथिखागौ बिथांखौ आं मिथिगौ माहिर नों दंफैयो कनसार्टनि गेजेरावबो आं नोंखौ मोननो सानखांबाय दं गाइस नोंथांमोना रेडि ना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो The Rockstar Maher Hello semuanya गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय जासिहरग्रोबाय माबोरै दं नोंथांमोना तो माहेर नोंथाङा फोरमायनो हागोन ना गाइस नोजे नोंनि लाइफआव गार्लफ्रेन्ड दंना गैया दा आं खनगोन आंनि गार्लफ्रेन्डनि मुङा नोंसोर सोंदोंमोन ना आंनि गार्लफ्रेन्ड थ' दं गाइस आंहा जायखौ आं मोननो हानाय नङा गोसोआव दं नोंनि महर दाबो बावगार हाया नोंनि अननाय नोंनि रादाय तो गाइस love you all love you too जेरैखि जायाबाबो आं नोंखौ लोगो हमो आं फैगासिनो सना नोंखौ लोगो हमो थौदो बैहाय जिरायहैनि Yes let us go माहिर नों आंखौ बावनानैथ' थाङाना थारैनो नोंनि अनगा आं थानो हानाय नङा बायदि मोनो माहिर आंबो हाया नोंनि अनगा बेनिखायनो गिखांनाय मोनो सना आरोबाव दा सानसे थौदो थांदोनसै न'आवबो नागिरबाय थागोन नोंनि मोखाङाव नायनानैनो आं बुजिखादों माहिर नों जे आंखौ हगारहरनो बादों बेसे दिन आरो बाय सना आरोबाव माब्ला लोगो मोनबावगोन नोंखौ सना दुखु जानो नाङा आं फैगोन ना नों जेब्ला आंखौ लिंहरो अब्लानो अके बाय मोजाङै थांहा रकस्टार माहेरखौनो लोगो हमना फैनानो फिसा नोंनि बे सिमाङा सिमांल' जागोन मानो साननो रोङाखै नों बिउ जाबाय खोखारजारनि नों जाबाय सिमेन्टनि बोरै मिथिगोन बेनि लाइफआव रावबो गैया होनना Papa, he is a good person. I love Mahir for this, Papa. Apa beri bauna nang biku? Kezan, kati mazang mennya beri sinainu.